लोगोफोर खुलुमबाय आङो दिनैहाय नै इउनिभार्सेल मलावहाय फैदों माने जोङो जस्ट कफि लोंलांनो होननानै हाबदों बे आब'जों आंजों मोनसे जायगायाव थांदोंमोन जोङो ओमफ्राय इउनिभार्सेल मलावहाय गोजौआवहाय नैबे लेकनि सेलुन दङ बिनि साइडआवनो मोनसे कफि दखान दङ नालाय ओमफ्राय बेहाय जोङो जस्ट ओरैनो माइन्ड फ्रेश खालायनो थाखाय गोजाननिफ्राय फैबाय जिहेतु कफिखौ लोंलांनोसै होननानै हाबदों आरो ज' लोगोफोर जेबो गैया बेहाय जस्ट कफि लोंनो थाखाय हाबदों बेखौनो जस्ट नोंथांमोनजोंहाय सर्टकाटै ओरैनो आपडेट्स होनाय जाबाय आई होप स' नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै नैबे आब'जों आंजोंनो माने जोङो बासुगावसिम थांदोंमोन ओमफ्राय बासुगावनिफ्राय दायो जोङो न' फारसे थांफिनगासिनो दङ नै लोंखांबायबो दायो नै लिफ्टआव गाखोफिनबाय माने थांफिननोसै जोङो न'आवहाय स' लोगोफोर आंनि दिनैनि सर्टकाट ओरैनो जस्ट नोंथांमोनजों आपडेट्स होनाया बेनोमोन इउनिभार्सेल मलावहाय कफि लोंनो हाबदोंमोन बाय बाय लोगोफोर